खुलुमबाय डिजिटेल न्यूज नायगिरि साफ्रोम बयबो फरायग्रोबाय बे समाव दङ आङो पानेरिनि कुसुबिल बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव बे समाव आङो 34 नं खालिमदुवार बियाबनि बिथां सार एमसिएलए दिलीप कुमार बर' सार बिथांखौ बे समाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारियाव बिथांखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। बे समाव आं बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि बाथ्रा नोंथाङा दिनै 40थि थान्दै जख'न्थायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थायाव बाहागो लानानै मा बुंगोन बे समाव? गिबियावनो दिनै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बानजानायाव दिनै साननैनि हाबाफारि लानानै जिथु एनुवेल कन्वेन्सन खुंनायनि जि हाबाफारि लादो दिनै बेयाव आंखौ गाहाय माने सायनासालि बेखावनो थाखाय जा हांख्रायनानै जि मान बावबाय बा खाबु होबाय बिनि थाखाय आङो सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गासैखौबो आङो साबायखर बावो आरो बुंनांगोन दिनै बर' फरायसा आफादानो जाहैबाय बर' हारिनि बिमा बिफा। दिनै जोंनि बर' माहारिया बर' फरायसा आफादनि थाखाय दिनै जोङो जि थासारियाव दोङो दिनै बर' फरायसा आफाद नङाबा जों बे थासारियाव फैनो हानाय नङामोन। बेनिखायनो जोंनि हारिनि बे मोनसे जातीय संगठन आरो बेयाव जों बयखौबो जाहाथे जोङो हारि हिसाबै बयबो बे लोब्बा लाखिनानै जोङो हारिखौ बा जोंनि बे आफादखौ जोङो दैदेनलांनांगोन आरो बेनि थाखाय दिनै जोंहा बेयाव माने एनुवेल कन्वेन्सन हिसाबै गोबां थांखि लानानै बिथांमोना सावरायगोन आरो आं मिथिनायाव देग्लाय बिबानफोरखौबो सोलायनाय जागोन होननाय खोनाना मोनदों आरो जाय बिबानगिरिया जायखौ बिबान होगोन बिथांमोना जाहाथे मोनसे हारिखौ गेरेमसा हारि महर होनो थाखाय जोंनि गोबां समस्या दोङो बेफोरखौ फोसाबनो थाखाय बिथांमोना खामानि मावलांनो थाखाय आङो खावलायगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो जा बिटिआर रेकर्डआ जाबाय बेनि सायाव मा बुंनो सार? नंगौ दिनै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंहा एनडिबि बिथांमोननि मोनसे मोनथायनि थाखाय जोङो संबिधाननि मोनथायनि थाखाय जोङो दिनै संग्राम खालायनानै जों बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादों। दिनै जोंहा दिनै प्रमद बर'खौ जोङो दिनै बिथाङा सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दिनै जोङो बिथांखौ जोंनि बिटिआर रेकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनि सरकारनि जाहाथे सिएम चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बिथांखौ मोननो हादों आरो आंबो सासे जोंनि सरकारिनो जोंनि बिटिआरनि आङो एमसिएलए आरो आंबो दिनै बुंगोन जोङो बिटिआर गोरोबथाखौ महर होनो हानांगोन। दिनै जोंनि बे बिटिआर गोरोबथाखौ मोननो थाखायनो जोंनि गोबां बर' माहारिनि सुबुंफोरा रोंसारि जाना थांदो आरो जोङो संग्राम खालायनो गोनां जादों आरो जोंनि सरकारा दिनै 3 बोसोर जोङो जालांबाय। दिनै नंगौ कभिडनि थाखाय जों बोसोरसे सम खामानि मावनो हायाखैमोन। दिनै बोसोर सम जों खामानि मावनो हादों आरो जोंनि सरकारनि दिनाव जोङो गोबां माने ओनसोलखौ जौगाहोनाय गोरिब गुन्द्रानो जेरै प्राइम मिनिस्टार आवास यजना न' जों गोबां होनो हादों। गोबां गोरिब गुन्द्रानो जोङो अनसुंथाइ होनो हादों आरो जोंनि बर' माहारिनि आइजोफोरनोबो गोबां जोङो अनसुंथाइ होनो हादों आरो जोंनि थांखियानो जाहैबाय सरकारनि बिटिआर गोरोबथाखौ महर होनाय आरो जोङो दिनै भारत सरकारजों गोख्रोङै बिथांमोनखौ नारसिनबोगासिनो दङ। जोंनि गोरोबथाया दिनै महर मोननायनि लामायाव जों बुंदोंमोन बै सनितपुर आरो बिश्वनाथ बेबो जोङो सोसननाय खोथा जोङो बुंदोंमोन। दिनै बेबो सोसननाय लामायाव सोलिगासिनो दङ आरो एसे सम लागोन। दिनै जिखुनु मोननो थाखाय एसे सम नांगौ। दा जोंबो एसे धैर्य थानांगोन। दिनै जोंबो सरकाराव गोदान जोंबो सोलोंनो गोनां जादों आरो बेनिखायनो जाहाथे बयबो जोङो हेफाजाब होनानै जोंनि मोनथायफोरखौ मोननायाव जों बयबो खामानि मावनांगोन। बेनिखायनो आंबो दिनै बेयाव जोंहा आं मिथिनायाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां दिपेन बर' आरो जोंहा गोबां जोंनि सरकारनि जोंहा माने मानगोनां चिफ डिपुटि चिफ इएम गासैबो बेयाव बाहागो लागोन आरो बेयाव जाहाथे मोनसे जोंनि ओनसोलनि खालिंदुवारनिबो आं माने आंहा फोथायनाय दङ माबा मोनसे मोजां बिथांमोना फोसावना थांगोन आरो आं मा बुंबावनो बेखिनिखौ आङो बुंनाय थाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।
मकरदम मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।